So hello logofor, good afternoon to you all logofor. So nonton takan moनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआ ओरैबायदि दुखु गोनां आरो खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जानाय जाथाय तो नोंथांमोना थामनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे गौरां दैसायाव दाखालि बावैसो मास मोननैसो सिगां सासे गथ'आ सेन्ट एन्टनिनिफ्राय माने बेफोरबायदि लोंला जाला जानानै बेफोरबायदि मार्डार खालामलायनाय जादों। तो बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो। तो फिन खेबसेबाव आरो जे CIT कलेजनि स्टुडेन्ट जे बिसोरो माने जौ लोंहैदोंमोन होननानै मिथिनो मोनदों आरो बेफोरबायदिनो मा जाखो मानसिफ्रा दैनिफ्राय दैयाव गोलैनानै सानस्रिनो रोङाखै होननानै खोनानो मोनदों। तो खोथाया मा सैथो नंगौना नङारा जायखिजाया मार्डार खालामदों ना मा खालामदों बेखौ उनावसो मिथिसिगोन आरो नेक्स्ट आपडेटआव माने खोन्थासिगोन आरो आं नोंथांमोननो। तो लोगोफोर आं नोंथांमोननो दायो बेखौनो खोन्थाहरो जाहैबाय जे नोंथांमोना सांग्रां जा जायफ्रानाखि बेवहाय दुगैयो बेवहाय कारेन्ट होयो आरो कारेन्टखौथ' एसेबां गिनाङा जायखिजाया दैया गोथौ बेहाय माने जायफ्रा सानस्रिनो रोङा थैखागोन नैबेफोरबायदि आरोना। तो नोंथांमोना मोजाङै गावखौनो गाव सेफटि दोनबानो जाबाय आरो दुगैनो गोसोबाबो बेफोरबायदि गोदाव सोराव बेफोरबायदि लोगोफोर गैयालासिनो दुगैनो नाङा आरो लोगोफोर थांसेयावबो बेफोरबायदिया जानो हागौ मानो होननानै बुङोबा लोगोफोरनि सायाव बेफोरबायदिनो फोथायलायनाय थायाना। तो लोगोफोर बेफोरबायदि लोंला जाला खालामनानै बेफोरबायदि दैयाव दुगैनायाबो मोनसे माने गोरोन्थि आरोना बुंनो थाङोबा आंनि बायदिबा आरोना। तो लोगोफोर दुगैनोबा माने मोजाङै मोजां दुगैहै गोथिं दुगैहै नैबेखौ आं सानो आरोना। तो नोंथांमोना मा सानो लोगोफोर? तो कमेन्ट खालामहर लोगोफोर। आरो बेवहायथ' बहुत मानसि बेरायनो थाङो सासे नङा सानै नङा गोबां मानसियानो बेरायहैयो दुगैहैयो जौफोर लोंहैयो माखासे मानिया जेबो जाबोआ मोजाङैनो फैफिननो हायो। नाथाय माखासे मानसिफ्रा मानो बेफोरबायदि जायो दिनैसिम साथाम बर'फोर माने थैनानै थांबाय बे दैयाव सोरबाया सानस्रिनो रोङियाव सोरबाया मार्डार खालामजानायाव नैबेफोरबायदि आरोना। जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर बुंनो थाङोबा। तो लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आं बेफोरबायदिनो मटिभेसन भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय। आरो आं दायो गुवाहाटियावसो दंफैयो लोगोफोर। गाबोन माने आं जेराव दं बेखौ गाबोन नङाबाबो दा बेलासिफ्राव माने एक्सप'ज खालामगोन आरोना आं माबायदि सुबिदाफोरा तो बेखौ आरोना। तो नोंथांमोना नायनो गोसोबा अनलाइनाव थाबाय थादो नोंथांमोना नेबाय थादो। तो पेन्डिंआव थाबाय थादो आरोना नोंथांमोना। तो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। आं दायो माने नोंथांमोननो निउस खोन्थाहरनाया बेनो जे नोंथांमोननो खौरां हरनाया बेनो जे बे मानसि थैनायनि सायाव आं मोनसे दुखु मोनदों आरोना। मानो होननानै बुङोबा स्पेसियेल फर्स गैया बेवहाय मोजां कन्ट्रल गैया। खमसे खम बेयाव पेट्रलिं थानांगौ आंनि बायदिबा प्रमद बर'मोन बिथांमोन बायदिया एसे मोजां सिकिउरिटि होनो हायो। तो बेनो आरोना आं बिथांमोनखौ खावलायहरो आरोना। तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।